मैयानो बुंदों उदालगुरियाव 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननानै मैयानिफ्राय दिनैसिमथ' 1 सेकेन्डनि बारलांबाय सरकाराथ' बायाखै नङा होमबा गतिके जोंहा बहाय अरुप कुमार देजोंहाय खोथा गैया बिथाङा सावस्रि बिफाननि EM दा सावस्रि बिफाना वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट बियो डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै गथ' जोनोम होनायनिफ्राय लानानै गासिबो बे बिफानानो बेखौ नायो गतिके हस्पिटालफ्रा जाहाथे मोजाङै थायो डक्टरफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो नार्सफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो बेफोरखौ बिथांखौ नोजोर होनो जों खावलायदों बिथाङा थाबैनो निमाहा बिनांगौ अरुप कुमार देआ मैयानो बुंदों उदालगुरियाव 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननानै मैयानिफ्राय दिनैसिमथ' 1 सेकेन्डनि बारलांबाय सरकाराथ' बायाखै नङा होमबा गतिके जोंहा बहाय अरुप कुमार देजोंहाय खोथा गैया जोंहा UPPL आरो BJPनि जे दैदेनगिरिफोर दङ बियो माने मिनिट बाय मिनिट सेकेन्ड बाय सेकेन्ड दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो जेब्लानिफ्राय सरकार दङ दादों अब्लानिफ्रायनो जोङो रायज्लायबाय थादों जोङो मोजां सोमोन्दोआव दङ बावहाय सरकार बायनाय सिफायनायनि जेबो बाथ्रा गैया जोंना सरकारा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारा सोलिगासिनो दं बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दं जोङो बिथांखौ खावलायदों बिथाङा मोनसे बिराद गिदिर बिबान दङ जोंनि जे सावस्रि बिफानखौ बिथाङा सामलायो बिथाङा सावस्रि बिफाननि EM दा सावस्रि बिफाना वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट बियो डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै गथ' जोनोम होनायनिफ्राय लानानै गासिबो बे बिफानानो बेखौ नायो गतिके हस्पिटालफ्रा जाहाथे मोजाङै थायो डक्टरफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो नार्सफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो बेफोरखौ बिथांखौ नोजोर होनो जों खावलायदों बिथाङा बे सरकार बायनाय सिफायनाय बेफोरखौ जेबो खर' सानांगौ गैया बे बिथांनि आवथायावबो फैया जिहेथु जोङो जोंनि जे भारतीय जनता पार्टीनि सेन्ट्रेल लिडारशिपजोंहाय बिराद मोजां सोमोन्दोआव दङ जोंनि स्टेट लिडारशिपजों जोबोद मोजां सोमोन्दोआव दङ जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों मोजां सोमोन्दोआव दङ बिथांनि लिडारशिपआवनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआवनो जोंनि BTRनि मानगोनां जे चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना नुदों जे बेवहाय सुपार 50 बायदि मोनसे बिथांखि बिथाङा लानो हादों दिनै 20 तारिखआव नैबे 20 तारिख जुलाइआवहाय गासै 3865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो जे 75,000 खरि रां होनांगौमोन बेनि 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ मोनसे जायगायावनो लेंहरनानै चेकखौ होनाय जासिगोन बेजों लोगोसे जों अनसाय बिथांखि होबाय गियान सोरां बिथांखि होबाय दा नोंथांमोना बेबायदिनो गोबां मोजां स्किम दिनै आराय बोसोरावनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा मावफुंनो हादों दा बेफोराव रायजोफ्रा जोबोद माने सेटिसफाइड हाइलि सेटिसफाइड बावहाय सोरबा सासे EMआ माबा मोनसे बुंदोंबा बे माने बे जेबो खामानियाव होआ बिथाङा मा खारनाव बुंदों बेखौ बिथाङा स्पस्त'यै बुंनांगौ जोंहा BJP आरो UPPLनि गेजेराव जेबो मिसआन्डारस्टेन्डिं गैया सोरबा EMआ माबा मोनसे सोंनायाव माबा मोनसे बुंफ्लांदों खोमा आं सान्दों बिथाङा बुंफ्लांदों आरो बुंफ्लांदोंबा बिथाङा थाबैनो निमाहा